बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आङो नै फंबाय आरबि ब्लग बिथांमोना बयबो मिथिखायो साइकेल राइडार ट्राभेलिं माने जोंनि जेसेबांनाखि इन्डियानि मोनफ्रोमबो स्टेटआवहाय गिदिंनानै फैबाय बयबो सिनायजोबखायो ओमफ्राय दा बिराद गोजोननाय मोन्दों आङो दिनैहाय दङ नै बड'लेण्ड रादाबनि गाहायाव जोङो नैबे फंबायखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो ओमफ्राय आं दा फंबायनावहाय एसे सोंनोसै आरोना ओरैनो दाथ' फार्स्ट टाइमावनो सोंनोसै आङो खबर सबर मारै दं खबर सबर दासान्दि इसोरनि अननायाव माने रायजो राजानि अननायाव दासान्दि मोजाङैनो दंथ'यो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे दा फंबाया जोंनि इन्डियानि गेजेरावनो मोनबैसे स्टेटफ्राव ओरैनो गिदिङै जाखो आङो माने बे माने राइडखौ आरो ना भारत यात्रा माने अल इन्डिया राइडखौ माने सुरु खालामदोंमोन 20 जुन 2023 मायथाइनि मथा मथि मा होनना बुंगोन बेखौ बिस्थिबार ना शुक्रबार खालिनिफ्राय आरो ना दिनैसिम लानानै 9 मास जानोसै 20 तारिख सफैबा आं अलरेडि जोंनि भारत हादरनि 19 स्टेटआव हाबबाय इन्टारनेशनेल नेपाल हादरावबो हाबबाय आरो ना दा माखासे आरो स्टेटफोर दंबावो एक्सप्लर खालामनो थाखाय ओमफ्राय दा फंबायनि मेन थांखिया मा उद्देश्य लानानै नोङो फार्स्ट टाइमावहाय साइकेल राइडआव ओंखारग्रामोन माने मेन उद्देश्य जाबाय जोंनि भारतनि खना खनला जायगाफोरखौ माने खायसे जायगाखौ खोनाबायल' थायो जों नङा होमबा दा काश्मीर लाद्दाख माने बेफोर जायगाखौ नामावल' खोनाबाय थायो मालायनि मबाइलावल' नुयो जिखुनु ससियेल मिडिया प्लेटफर्माव नुयो आरो ना नाथाय मेगनजों नुनो मोना बेनिखायनो आङो बेनो उद्देश्यआ माने गासैबो स्टेटफोरखौ माने आं माने बाइक गैया नालाय कार गैया नालाय माने आं बे साइकेलजोंनो गासैखौबो जायगाखौ माने एक्सप्लर खालामनायजों आंजों नुनाय लोगोसे आरो बर' रायजो राजाफोरनोबो माने एसेबाबो माने फोरमायनो दिन्थिनो सानो आरो आङो ना नङा होमबा मानो होनबा खायसे खायसे माने मिसआन्डारस्टेन्डिं जालायलायबाय थायो गुबुन गुबुन स्टेटनि बारहावाफोरखौ खोनानानै बेनिखायनो आं खायसे खायसे माने भिडिअफोराव माने क्लियार खालामना होयो आरो ना गुबुन गुबुन जायगाफोरखौ बेनो आरो गोबां दा मोजां मोजां माने स्टेटफोर दंबावो बेखौबो माने मोजाङै मोजां एक्सप्लर खालामनो सानो आरो आं ना जि हायो रायजो राजानो एसेबाबो फोरमायना होनो दिन्थिना होनो सानो आरो ना जोंनि बर'नि गेजेराव गोबां खम बिमा रावखौ लानानै बेफोरबायदि भिडिअ बानायनानै माने रायजो राजानि सिगाङाव गुवारै फोरमायना होनो एसे खम बेनिखायनो आं बे थांखिखौ लानाय जादों आरो ना थेंक इउ ओमफ्राय बेजों लोगोसे नोङो बे काश्मीराव थांदोंमोन ना ओमफ्राय गोबां प्रब्लेम जानायखौ नुनो मोनदों फाइनान्सियेलि प्रब्लेम माखासे बेफोरबायदि आरो ना ओमफ्राय नोङो मोनफ्रोमबो बे स्टेटआव गिदिंबाय नोङो रासिन खस्थ' मोननाय स्टेटआ बबेयाव बांसिन खस्थ' मोनहैया नोङो दा बेखौ बुंनो थाङोब्लाथ' जोबोद माने दुखु गोनां बाथ्रा आरोना मानो होनना बुङोबा दाबो गोसोआव गोलैबा गाबनो ओंखारो बेनो जाबाय सबनिफ्रायबो खस्थ'सिन बुङोब्ला लेह लाद्दाख बिथांमोना बयबो मिथिगौ बयनिबो माने मोनसे ड्रिम माने सिमां आरोना राइडार्सफोरनियानो जा जियानो जा माने सिमां आरोना लादाख होनबाथाय माने बयनिबो गोसोआव सानो आंबो थांनो हागोन नामा आंबो नायहैगोन नामा बेफोरबायदि सिमां थायो आरोना बेयाव माने गोबां माने खस्थ' जों माने मोगा मोगि जानो गोनां जादों मानो होनना बुङोबा आं साइकेल गोबां माने गिलिद माने साइकेलाव जानायनिफ्राय लाना गाननाय जोमनायनिफ्राय लानानै माने नारनो गोनां जायो आरोना बेनिफ्राय माखासे जायगाफ्रावथ' आरो गुसु अक्सिजेन मोना बब्लाबा जानायनि प्रब्लेम जायो फाइनान्सियेलि प्रब्लेम जायो बेनिफ्राय टावार मोना कारेन्ट गैया बेफोर गोबां माने प्रब्लेम जायो आरोना लेह लाद्दाखआव ओमफ्राय आं फंबायनिफ्राय मोनसे मिथिनो लाबाय जेनेबा दायो नोङो साइकेलजों राइड खालामो नङा होमबा ओमफ्राय जेनेबा नों फैबाय थानाय समफ्राव फिउचाराव माबा मोनसे साइकेलखौ गारनानै गुबुनफोरजोंबो राइड खालामनाय जागोन नामा जेनेबा बाइक माने आङो दा जेबो थांखि लाथ'वाखै डिसिसन लाथ'वाखै मानो होनना बुङोबा जोंनि भारत हादरखौ एक्सप्लर खालामनो दाबो 8 माससो लाबावगोन आङो साउथ फारसे आं दा दावबायबाय थादोंमोन दावबायबाय थानाय समावनो मोनसे दाख्लै जाथाय जादोंमोन सासे जोंहा नैबे क'क्राझार सट' आदाबारिनि आदै सासे लोमजाब्रबनानै अकस्मात माने आङो दोनफैनो गोनां जादों बेयावनो आंनि बे राइडआ थाथ'नाय बायदि जादों आरोना बेनिफ्राय नै गाबोन समनिया थांफिनोसै बेनिफ्राय राइडखौ स्टार्ट खालामफिनगोन आरो माने बेफोरबायदिथ' गारि मथरजों आं जेबो प्लेनिं लाथ'वाखै मानो होनना बुङोबा साइकेलजोंनो जार्निखौ स्टार्ट खालामदों नालाय माने जोंनि बे भारत हादरखौ माने गासैखौबो माने साइकेलजोंनो दावबायजोबनायनि थांखि लादों आरोना हायोबाथाय उनाव इन्टारनेसनेला बे आलादा खोथा आरोना दा गोजोननाय थाबाय फंबायनिसिम बेबायदिनो सापर्ट खालाम बे फंबायनि चेनेलखौबो नोंनि खेबसे बुंहरस्लायनो बयबो अननानै सापर्ट खालामलायबानो जाबाय आंनि आरबि ट्रेभेल ब्लग आरबि ब्लग चेनेलखौबो अननानै प्लिज हायोबा दा बयबो सापर्ट खालामना बर' हिसाबैहाय मानो होनोब्ला बयनिबो रायजो राजानि अनसायनाय मोननानै जेन बे फंबाया रासिन रायजो राजानो मोजां बेबायदि स्टेट आउट अफ स्टेटफोरखौहाय माने एक्सप्लर खालामनानै जेन जों नुहैसयै जायगाखौ बे फंबायनि चेनेलनि दारै नुहैनो हायो आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय बाय खुलुमबाय गोजोन्थों